हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बे बेलासिम बनायदो चेनेलाव बयखौबो बराय जासिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं दा लोगो सासेखौ मेहेन्दी आखिनो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि मेहेन्दी आखिनाया माबायदि जायो थ'दो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि लामाथिं फैबाय लोगोफोर आंखौ लांफैगोनसो नालाय आंहाथ' गारिबो गैया जेबो गैया लांफैबासो थांनो हायो लामायाबो गोलावथार Hey, ang leh. Maksud dapat menpiah. Maksud deh. Siapa benda na? Fung dah siapa ni? Ayo. Dapat menpiah. Kau yakin nama? Di kan udah halak. Dia godong. Ulang deh kalau. Kata dah. Oh ya situ. Hey, mun pe. Nenggeran ngai ya? Nenggo deh. Pasti kebau. Isana na. Mun pe lagi for hai hinza badana duwinan sudah dah. Ini kan masih sih. Ampai sian kan mari sih. Kau abi dia lagi nak push dengan. Terus ini tuh dan teman. Sengapan nih saya lagi for. Min dakal ni adra makan no. Ngaji lagi kecil. Kesah belap kadang.
स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो।